दिन्थिलांबाय थानोसै सिंनि नुथायखौ नोंथांमोना नायलांबाय थादो सिङाव माबायदि डेक'रेसन खालामनाय जादों आरो हाबानि नुथाया माबायदि बेखौ दिन्थिगोन दा नै रिसेपसनाव दङ हिन्जाव गोदाननि बिमा आरो बिफा बिथांमोना रिसेपसनाव दङ बिथांमोना बेयावनो नेबाय थादों आलासिफोरखौ आङो दिन्थिलांनो नायलांदो जोंहा नोंथिं आलासिफोरा जिरायनानै दङ बिथांमोना दिन्थिदों डाइनिंआ फुल जानानै दङ बेनिखायनो आलासिफोरखौ बेयाव दसे जिरायहोदों बिथांमोना सुट लानायाव बिराद मुखुब हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाना नायनानै लादो बिथांमोना खोनादों सानु बिथाङा नै बिथिं जिरायबाय थादों बिथाङा हौवा गोदाननि लोगो जानानै फैदों आदसा नोंथाङा माब्ला सिन्था खालामदों हाबा लानो लोगोआथ' जाबाय नों आरो लोगोबो जाबाय नोंनिखौ गावनिखौ माब्ला सिन्था खालामदों नायनोसै र' माला जायो नायनोसै दंखायो नामा नायनोसै र' नायनोसै उनाव मिथिगोन लासैनो दे खबर होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय माखासे दिन्थिलांनो नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय नै सिख्लाफ्रा लाजिसोदों बिथांमोना जायफ्रा लाजिदों बिसोरखौनो खाथियाव बोनानै देखायगोन आं नोंसोरखौसो लानांगोन मा बेदर बायना जानायनि अमा हांनायनि माब्ला थांगोन अमा हांनो जायगाया बबेयाव भालुकफुं दे सोर थांगोन आंखौ लांफाया दे थिगानो अब्ला आसा खालामना थाबाय सुनिबारखौ नेनानै थाबाय नोंथांमोनखौ भिडिअ खालामनो थाखाय आङो नेनानै थाबाय आरो फैगोन सुनिबार खालि ना दे थिग दङ नै बिथिं जोंहा रुन्जु बायदेव दङ Ini lagi orang-orang nak nak le dah boleh tunjuk lagi macam tu. Masuk ni ada.